खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर' आरो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे जों निउस लानानै फैदों सा 39 एनडिएबिनि मुंख्लंफोरखौ मान बावनायजों लोगोसे नखरनि सोद्रोमाखौ रायमना गेवलां फोथाराव बरायदों। थानाय 24 फेब्रुआरि खालाराव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना ओनसोलनि बड'लेण्ड दाबिनानै मुंख्लं जानाय सा 39 मुंख्लं एनडिएबिनि मावथिफोरखौ गोसोखांनानै रायमना गेवलां फोथाराव मुंख्लंफोरखौ मान बावनायजों लोगोसे मुंख्लंफोरनि नखरनि सोद्रोमाफोरखौ मान बावनाय जायो। लेंहरजानाय आलासि बिथांमोनखौ आङो मान बावनो थाखाय खावलायबाय। जिगुजौ 86 मायथाइयाव बड' सिकिउरिटि फर्स गुसुङै BDSF महरै जोनोम मोननाय एनडिएबि सोमावसारारि आफादा दिनैनि 2020 मायथाइयाव 34 बोसोर जाफैबाय। बे 34 बोसोरनि बे गोलाव समनि दावहायाव बेसेबांबा एनडिएबि केडारफोरनि आगोमा जिउआ मुंख्लं जानांबाय। बिथांमोननि जिउनि बेसेनखौ जेजोंबो सुख'जाया। नुजाथिनाय दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि रोजा रोजा सुबुंफोरा बिबारजों मान बावो गासै सा 39 एनडिएबि मुंख्लंफोरनो। जाय 39 सा एनडिएबि मुंख्लंफोरा हारिनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बावलांबाय। बिथांमोननि सेराव बिबार बावनाया जोबोद बाखनायथाव आरो गोसोआव नांथाव। बे जाहोननि थाखाय दि बिथांमोननि नाजानायाव दिनै बर'नि राव हारिमु थुनलाइ हारिनि थामोनथाया खोलोबसे दावगाथायनि जाख्लाखौ गाखोनो हादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव एनडिएबिपिनि मिलिटारि नेहाथारि बि सुदेम लोगो सोलोंथाइ नेहाथारि बि बिनायसा एन लहा एन बिकास बि बेंखन एन निजम एन दान्थे एन बिरबाइसा PJCBM मिरु लेंथमगिरि जेसर नार्जारि बिनय नार्जारि बिथांमोना नुजाथिनानै मान बावनाय हाबाफारिखौ ओंथि गोनां खालामो। जायफोर बर' बिमाया गावनि असे गथ'खौ हारिनि थाखाय खास्रि बिस्रि खोमाना लानो गोनां जादों बेबायदि गासै सा 39 नखरनि सोद्रोमाफोरखौबो बे हाबाफारिनि गेजेरजों मान बावनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बेनि अनगायैबो गसाइगाव जिल्ला PJCBMनि आफादगिरि फोरमान बसुमतारी गाहाय नेहाथारि खोरोमदाव लाइफांहारि जामदुवार बियाबनि MCLA जिरन बसुमतारी UPBL लाइमोन गांखंनि आफादगिरि समनाथ नार्जारि जामदुवार दखरा एबसुनि आफादगिरि असिन्त नार्जारि बिथांमोनाबो नुजाथियो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। ओरैहाय एनडिएबिपि PJCBM एबसु UPBLनि गुबुन बिफाननि बिबानगिरिफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसारो। बेनिफ्राय मोनसे खोथाया रोखा जायोदि जाय सा 31 सुबुंफोरा मुंख्लं जाबाय बिथांमोननि जिउनि बेसेना दिनै ओरैनो थाङाखै। बर'नि इयुन जोलैफोरा मुंख्लंफोरनो मान होनो दाबोनो बावाखै आरो बावनाय नङा। गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफां हारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिनबाय आरो दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।